दानिया जोंनि गेजेराव आलासि महरै फैनाय बिटिआरनि इएम मानगोनां मुस्रि रन्जित बसुमतारी बिथांखौ दिनैनि बे हाबाफारियाव गावनि बिथोनखौ लाखिनो फोरमायबाय। गवर्नर ऑफ आसाम श्री लक्ष्मण प्रसाद आचार्य जी दिनै जोंनि बिटिआरआ मानव गेदेर मुस्रि प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैनिफ्राय 2 बोसोरनि सिगां मिशन बैसोमुथि 1.0 बेखेवनानै होनायजों लोगोसे दिनैसिम मिशन बैसोमुथि 1.0 नि 1,60,000 मानसिनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो हादों बा सुस्रांनो हादों। गासै जोंनि बिटिआरआवहाय दासिम हानि जेंना सुस्रांजानाया जादों 3,23,178। बेनिनो जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव 32,798 सा न'खरनि हानि जेंनाखौ फोजोबबाय आरो बावैसोनो जोङो बे जुन दाननि गेजेरावनो 14,100 मानसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि हानि जेंनाखौ जोङो सुस्रांनो थांगासिनो दङ। रेभिनिउ डिपार्टमेन्टआव दिनैसिम जोंनि सरकारा 3,23,178 नि गेजेराव 4,898 सानि हानि जेंनाखौ एलटमेन्ट होनानै जोङो फोजोबबाय। 19,537 सा न'खरनि हानि जेंनाखौ सेटेलमेन्ट होनानै फोजोबबाय। बावैसोनो जोंनि सरकारा मानव गेदेर श्री प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव 8,174 सा मानसिनि सरकारनि हानि जेंनाखौ फोजोबनो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो दिनै जेराव मानव गेदेर जोंनि गवर्नर बिथांनि आखाइजों जोङो मिशन बैसोमुथि 2.0 खौ बेखेवनायजों लोगोसे हानि जेंनाखौ सुस्रांनो थांनो नागिरदों। खोब खम समनि गेजेरावनो मिशन बैसोमुथि 2.0 नि गेजेरजों जोङो भिजिआर आरो पिजिआर हानि 43,000 सुबुंनि बा न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबगोन आरो निकासि एबिसि ब्लकनि 2,068 था न'खरनि हानि जेंनाखौबो जोङो फोजोबनो थांगोन। बेजों लोगोसे बावैसोनो जोंनि मिशन बैसोमुथि 2.0 जों सोमोन्दो थायै 8,174 था न'खरनि हानि जेंनाखौबो जोङो फोजोबनो थांगासिनो दङ। मानव गेदेर गाहाय आलासि आरो आलासि नोंथांमोन, दिनैनि गुबै जा हाबाफारि मिशन बैसोमुथि 2.0 खौ बेखेवनायजों लोगोसे दिनैनि बे सायनासालियाव जिरायथुमनाय गासै जोंनि 8,818 सा सुबुंनि बा न'खरनि मानसिफोरनि हानि पाट्टाखौ दिनै जोङो जोंनि सरकारा राननो थांगासिनो दङ। बेनिखायनो नैबे 2.0 मिशन बैसोमुथि हाबाफारिखौ बेखेवनो थांनायाव नुजाथिबोनाय साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ दोलै नोगोरै फैनानै हेफाजाब होफैनायनि थाखाय धन्यबाद होबाय आरो स्पेसियेलि भारत उदांस्रि जानायनिफ्राय 78 बोसोर जोंनि दा स्मल टि ग्रवारफोरनि हानि जेंना दङ। बे हानि जेंनाखौबो दिनैनि गेजेरजोंनो फोसावगोन बा जोङो दिनै सुफुंगोन। बेखिनिखौ बुंथुमनानै साफ्रोमबोनिसिम अननाय आरो खुलुमनाय हरनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय।